बेला बिस्टरि B.D चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। अन्नानै लोगोसे शेयार आरो लाइक। मिथिगौ आं नों आंनि खाफालाव गैया, अब्लाबो आं नोंखौ जेब्ला नोंखौ सेराव मोनो अब्ला आंनि गोसोआ जोबोद गोजोनो। नोंखौ मोननानै आंनि मोजां मोननाया माब्लाबाबो खमायलाङा। आंनि गोसोआव गेलेफैबाय थानाय नोंनि मोजां मोननाय आंखौ फोजानानै दोनबाय थायो। आं नोंनि गोजान थानो लुबैया, मानोना आं नोंनि खाथियावल' थानो लुबैयो। मानोना गोसोआव फोथायनाय थाब्ला नोंजों अराय समनि थाखाय नोंनि खाथियाव थाबाय थानो हागोन आं। नाथाय बियो गावखौनो गाव नागिरबाय थादोंब्ला बियो जोबोद गोजोनै सान्थियै थानो हागोन। जिउआव खोमाना लानाया समजों खारफाना थांनानै थानाय बे जिउआ। मानोना बिसोर मानसियाल' बुजियो गावनि मोजां मोननाय गोसोथोलायनायखौ जेसेबां खस्थ' नखराव दुखु दाहाजों थानायखौसो। दुखुआ गोजानाव नङा, गोजोनासो दुखुआव। गोजोनाव थानायफोरखौ अब्लासो बेखेवगोन आं, जायखौ आं जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो। आं बेखौ गोजोनै लाखिनो नाजागोन आरो लाखिबाय थागोन।